Hello friends, RPF Constable, Bodo Job Info YouTube channel RPF Constable नोंथांमोननि official short notification नायगोन and बेनिफ्राय applied date आरो लोगोसे last date ओंखारजोब्बाय and बेनिफ्राय minimum 10 pass जाबानो बे पोस्टआव नोंथांमोना रेलवे पुलिस जाहैनो हासिगोन दा बेनि सेलेक्शन प्रसेसखौ लाबोदों and बेनिफ्राय अनलाइन एप्लाइ माखासे एग्जाम फिस दङ डिटेल्सखौ लाना फैदों दा गोबां RPF कनस्टेबलआव नेगासिनो दङमोन साख्रि मावनो नोंथांमोना फाइनाली एप्लाइ खालामनो हामारसिगोन आरो बेनि गासैबो मैक्सिमाम डिटेल्स ओंखारजोब्बाय दा बेखायनो जों नायगोन लोगोसे एसआइबो दङ नोंथांमोना जुदि फरायनाया गोरोबोबा नोंथांमोना एसआइ आरो कनस्टेबल मोननैयावबो एप्लाइ खालामनो हागोन दा बेखायनो गोबाव खालामला जों नायगोन अफिशियेल नटिस जाय नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदों बडो जब इनफोआव साबस्क्राइब खालामना ला जेब्लायबो साख्रिनि आपडेट्स मोनबाय थागोन स' बेनिफ्राय जों फैबाय डाइरेक्ट आरआरबिनि अफिशियेल साइटआव स' बेयाव फैनाय लोगो लोगो नोंथांमोना बेनिफ्रायनो जोंनि नर्थ इस्ट एबा गुवाहाटी जननिफ्राय जों एप्लाइखौ खालामनांगोन दा जोङो बेयाव मोनसे अफिशियेल मोनसे नटिसखौ नायोबा जों क्लिक खालामनांगोन आरो खालामनाय लोगो लोगो आरपिएफनि फैखाजोब्बाय डिटेल्सआ बेखायनो नोंथांमोना रेडिल' जादो जायफ्रा इन्टारेस्टेड दङ बे भिडिअ नायनानै नोंथांमोना लाइक कमेन्ट शेयार खालामबानो जाबाय स' बेनिफ्राय बिनि अनलाइन एप्लाइ डेटआ ओंखारखाबाय बेनो जाबाय 15 एप्रिलाव नोंथांमोना बैसागुखालिनो एप्लाइ खालामनो हासिगोन दा नोंथांमोना लिंकआ एक्टिभ जानाय लोगो लोगो एप्लाइ प्रसेस भिडिअ मोनगोन बेखायनो नोंथांमोना नायनो दाबाव स' बेनिफ्राय जों दानिया नायनोसै फैदो गोबाव खालामला माखासे क्राइटेरियाखौ दा बे जाबाय आरपिएफनिफ्राय फैनाय सर्ट अफिशियेल नटिस दा बेयाव पोस्टआ मोननै केटेगरि फैदों फार्स्टआ जाबाय एसआइ स' फार्स्टआव एसआइ बेनिफ्राय कनस्टेबल नोंथांमोना नेम अफ दा पोस्टआव नायोब्ला मोनगोन बेयाव मोननै रोखोमनि दङ आरो बिनि डेटआ बेनो स' लास्ट डेटआ 14 मेसिम थागोन नोंथांमोना अनलाइनसो खालामनांगोन अनलाइन एप्लाइ खालामनांगोन लिंकआ एक्टिभ जानाय लोगो लोगो एप्लाइ प्रसेस भिडिअ फैगोन बे चेनेलाव स' बेनिफ्राय फरायनाय दा नोंथांमोना फरायनाय ओरैबायदि साननो हागौ जे मिनिमाम 10 पास बा एचएस पास हागोन ना हाया स' लोगोफोर कनस्टेबलाव मिनिमामसो 10 पास नों एचएस पास जा डिग्री पास जा बैसो गोरोबनाय लोगो लोगोनो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन जेबो पार्सेन्ट नाङा नाथाय एसआइआव डिग्री पास नाथाय कनस्टेबलाव मिनिमाम 10 पास एन्ड स्केल पे नोंथांमोना 35,000 बेनिफ्राय 21 बेबादि लेभेल दङ बेखौ नायबानो जाबाय दा बैसोआ एसआइ लेभेलाव मिनिमाम 20 इयार्सनिफ्राय खालामनो हागोन आरो जुदि कनस्टेबल खालामबा नोंथांमोना 18 इयार्स नाथाय प्लास 5 इयार्स बारा मोनगोन 28 निफ्राय 33 इयार्ससिम जोंनि एसटिफ्रा एलिजिबल जागोन थ' जोंहा जुदि 18 निफ्राय 33 इयार्स दङबा बे पोस्टआव नोंथांमोना एलिजिबल जागोन एन्ड भेकेन्सिया नोंथांमोना अल इन्डिया मोनदों अके स' बेखौ नायबानो जाबाय अल इन्डिया भेकेन्सि एसआइ लेभेलाव 452 बेनिफ्राय कनस्टेबलाव 4,208 भेकेन्सि दङ बेयाव नायदो टटेल पोस्टआ 4,660 दा भेकेन्सिया बेबायदि बेनिफ्रायनो जोंनि अल इन्डिया नोंथांमोना मोनदों आरो लोगोसे एसटि रिजार्भेसन दङ बेखौ टेनसन दाला नोंथांमोना स' काट अफआ एसे खम थांगोन एसटिफ्रा मानोना जेनेरेलजों थांनाय नङा देन फैबाय नोंथांमोननि माखासे क्राइटेरिया दा बैसोखौ ओरैबायदि हमदों 01/07/2024खौ लानानै नोंनि बैसोआ 18 निफ्राय 33 इयार्स थानांगोन होमबानो बे पोस्टआव नोङो एप्लाइखौ खालामनो हागोन अके बे जाबाय कनस्टेबल जा एबा एसआइ जा बिनिफ्राय मोनसे मोजां बाथ्राबा पिडब्लिउडि केन्डिडेट्स नोंथांमोनाबो रिजार्भेसन वाइसआवहाय एप्लाइखौ खालामनो हागोन अके एन्ड आरोबाव एक्स सार्भिसमेन नोंथांमोनाबो खालामनो हागोन एन्ड बेनिफ्राय अमेनफ्रा बे जेसेबांनिखि पस्ट होनाय दङ बेनिफ्राय 15% रिजार्भेसना दङ बेनिफ्राय बुंदों माखासे फिजिकेल टेस्टखौ नायगोन होनना बुंदों एबा फिजिकेल स्टेन्डार्ड टेस्टखौ नायगोन दा एग्जाम फिसआ जोंनि एसटिआ जाहैबाय 250 बेखायनो फार्स्टआव एग्जामसो जागोन सेकेन्डआवसो फिजिकेल टेस्ट एन्ड लास्टआव मेडिकेल टेस्ट खालामनानै जायफ्रा सेलेक्ट जायो काट अफ वाइसआवहाय नोंथांमोननि साख्रि जागोन दा बेनो जाबाय आरपिएफनि माखासे सेलेक्शन प्रसेस नोंथांमोना रेडि जादो दा बेखायनो लिंकआ एक्टिभ जानाय लोगो लोगो जायफ्रा एप्लाइ खालामनो सानदों नोंथांमोना भिडिअ नायबानो जाबाय नोंथांमोना आरो बे गुवाहाटी जननिफ्राय एप्लाइखौ खालामनांगोन दा बेनोमोन आरपिएफनि माखासे सेलेक्शन प्रसेस दा भिडिअ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार आरो जायफ्रा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन